นี่บอกขยะบอกขยะgặp rất nơi đẹp lại mày à nó gửi theo mà thử mày nó ra thằng người đẹp lại mà ra bảo gơn 아래 bin theo 오카 जोंना जा बिरजोब्बाय नै मायानो गाजा बिरजोब्बाय गाजा मा जाबावगोन देग्लाय ओंखाम जायाबाबो जासिगोन सरकारा एसे होबा मोजां जागौमोन जोंनो माइ जायिनि थाखाय देलाय बजाखौ थिखांलाय माबायदि जादों गैथ्रा नै माइयानो गैथ्रा नै मा खालामगोन गैथ्रा अब्लाबो जेनथेन मोसौनि थाखाय गांसोखौ जिगाबखौ जाहोनो थाखाय हासाबलाबायनायसै खाखियाव गैया नै माइयानो मिथिखादों देग्लाय माइ जायाखै होननानै जेबो खबरानो गैया माथो हाजाया बेखायनो खम ललाबो गहांहांनो गहांखिना माइयानो खाजायाना नङा गाहाय आरो माइयानो जायाखै गाहायलै माइयानो जायाखै जोंना ओइथिं केमेराथिं एसे नायना हरना नोंबो खेवदोंब्रा मुङा जाबाय बेना थुब्ला खसेट मावजि मोखां बेसेबां बाननो हायो नों बजाबैसे आङो औ 20 माइ बाननांसिगौलाय नै नै माइ बाननांगौलाय माइ उफाय गैला मावनानै जायाबानो ओंखाम मोनजाया फाग्लासो नै लांनोसै नायबाय था बयबो फ्राय दिन मावै दाङै जायाबाथाय गुन्दै गैला नायनानै माबायदि मोनो रायजोफोर आंनि आंगो लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक खनसे होनो साबस्क्राइब खालाम शेयार खालामनो दाबाव नै बानसै नांगौ माइ रोगाखांबाय ओं खावदों गय बयबो खावदों दसे जिरायदों र' जाबबावनांगौसो र' आं नोंखौ लानो हिंगालाय नै माबा जाबाय नालाय नों आंनिफ्राय मोनबावगोन सातस' ओमफ्राय माइरं लाबोनानै आं माबा होनांगौमोन 500 25 थाखा होनांगौमोन नोंनो 300 जानो 25 थाखा खम होनांगौ माखासे हरबाथाय नों हिन्जाव ना हौवा हौवा देखायनि जावैसोआ आंना हिन्जाव नैबे जावैसो आया क्यों देखा साइकेलाव नांगोन ओइ बानबाय बानखुबायनानै थैदो नै बानखुबायनो नै लागाव आया मेंलायलायो माथो गारखोदों दुब्लि बारियाव साइकेलजोंसो नारो नै साइकेलजोंसो नारै फैगासिनो दङ माइ रोगादों उफाय गैया लामा साइकेलनि लामा बेलाय नारलागासिनो दं नै उफाय गैया नै उनावबो नारो नै उनावबो नारबावोसो नै
Nih, di sini nih. Nih nadeng. Nargasin dong. Ukai ya narkau ini. Nih. Nih. Nadeng. Mình lại vậy lớn mà khá lại bóng nụ ra bư rai vậy khá khi đi ra bóng mau nani jai xe Hozai Jilla nama? Hozai Jilla Ayo sih, mày được cái gì này sih. Ukasiniga. Hei, ini mai hagasin mai hagasin dong kesan. गासिबो सिजोब्बाय बुजायानो मा खालामबावनो जाखो इसोर जेला नांगौ एला मोना Nih. Abumuna mai kadeng. नै दुब्लिया दै नै हा गुरगोजाथार नै ना गुरजालायनायथार नै मा खालायनो बुरिबाबो गला हाबाब नै दैयानो मेलाथार बरबाद देग्लाय बरबाद सेस मा जाबावगोन दै गोजा दुब्लि बारिया गाजा बेरजोब्बाय नै माइया गाजा बेरजोबथारबाय गाजा बेरजोब्बाय मा मावना जाबावनांगौ जाखो हाबा दंफां रज'जोब्बाय नै माइ गायजाबावगोन दुब्लि Mai kadeng. खादों नै जाथारला माइया जाला हाब्रु गदा-गदि जाजोब्बाय Habru dong nama? दै गोजाथार नै माइयाबो गाजा बेरजोबथारबाय Deh, bye-bye huddo थांसै. बाय बाय माइयाबो जायाखै देग्लाय हाब्रुआबो गोथौ हाबथारो नै